सोरबा जयन्त सोरबा खाम्फानि खोथा गैया जिखुनु जा जानांगौ नालाय जानांगौ आरो नामा देरा जिया बर'आनो थांबाय औ बिराद रंजाथाव आरो खिन्थु बिनि सिगाङाव अलरेडि सोरबाया देरहानानै दंखायो औ माने सोर देरहादों होनोब्ला जनकलाल सारनि टिमा अलरेडि सिगाङाव देरहानानै दं बिनि थाखायसो दिनै बर'आ देरहानो हादों आरोखि खिन्थु बैखौसो सनमान होनांगोन आरोखि दा जियानो जा माने जोङो सोरबा जेनदों सोरबा देरहादों खोथा गैया दिनै रिजाल्ट मोनदों जादों नङा होमबा जादों आरो नोंथाङाथ' खाम्फाखौ देरहागोन होनना आसा खालामदोंमोन दा नोंथाङा मा बुङो दा बिनि सायाव आङो जोबोद बर' रायजो राजाखौ आङो गोजोननाय जासिहरगोन MP नगरसरनिया बिथाङा 10 बोसोर बिथांखौ जाय गेदेरमा जनकलाल सार आरो लोगोसे पंकज इस्लारि सार बिथांमोननि टीमा गादियाव जिरायनानै थानाय बिथांखौ आउट खालामनो हानाय लोगो लोगो जोंनि बर'नि सासे गेदेरमायानो दिल्लीयाव खामानि मावनो थाखाय 5 बोसोरनि थाखाय जि जायगा मोनदों बे जोबोद बाख्नायथाव नाथाय बाख्नायथावजों लोगोसे जोंनि बर' रायजो राजाफ्रा मोननै हानजानि सोरबा BPF पार्टिया देरहाबाबो मावखानांगोन सोरबा UPPL पार्टिया देरहाबाबो खामानि मावखानांगोन दा जोंनि बर'आनो देरहादों जोबोद बाख्नायथाव नाथाय गिबियाव जयन्त बसुमतारिया जेरै रिजाल्टखौ मोनैनि सिगां हाजार बार साननो गोनां जादों आं जेनगोन आं देरहागोन नङा होमबा खाम्फा साराबो गाव जेनगोन देरहागोन जोबोद खस्थ' जादों आरो जयन्त बसुमतारिजों लोगोसे जायफोर सान हर खस्थ' खालायनाय जाय UPPLनि कर्मि आरो गेदेरमा दैदेनगिरि जाय रायजो राजाफ्रा जयन्त बसुमतारिनो भट होनानै देरहाहोदों नाथाय दिनैनि समाव जयन्त बसुमतारिया जोबोद खस्थ'यै देरहादों समान समान खाम्फा सारनि माखासे सापर्टगिरिफ्राबो खिथु दा जेरै माखासे समाव UPPLनि बिथांमोना रायजो राजाफोरनि खाथियाव भट बिनो गोनां जादों सानहर खस्थ' खालायनानै जाहाथे जयन्त बसुमतारिया गावनि हानजानि बिथांमोनखौ जाहाथे बावगोमाया रायजो राजाफोरखौ बावगोमाया जायफोर सोरबा BPF पार्टिनि गेदेरमा रायजो राजाफ्रा जयन्त बसुमतारिया देरहाबाय जोंखौ नायफिननाय नङा बेबायदि साननानै डाटा रिजाल्टआ जोब्बाय जोंनि रायजो राजाफ्रा गोजोनै गावजों गाव एखे बयबो जाहाथे सोरबा जयन्त बसुमतारि देरहानाय लोगो लोगो जोंनि जौगानांगौ खामानिफ्रा जानाय नंला बेखौ साननाङा जायखिजाया पार्टिया देरहाया मानो खामानिखौ मावखानांगोन नाथाय सानदोंमोन माखासे रोंगौथिखौ लानानै खाम्फा सारा देरहायोमोनबा मोजां जागौमोन होननानै आसा खालामदोंमोन जियानो जाया मानो प्रमद बर' सारनि नाजाथाबनायाव जयन्त बसुमतारिया देरहादों माखासे खामानि मावनो थाखाय जाहाथे जाय UPPLनि बिथांमोना सान हर खस्थ' खालायदों बिथांमोननि खस्थ' खालायनायखौ जयन्त बसुमतारिया जाहाथे बावगोमाया रायजो राजाफ्रा देरहाहोदों बेखौ बावगोमाया बयबो समानै जाहाथे गोरोबलायनानै खामानिखौ मावलाङो नाथाय जों आसा खालामो जों मोननै पार्टिनिबो जों नुवा नाथाय जाय पार्टिखौ देरहागोनखौ नुखानानै जोङो माखासे बायद'थाखौ जोङो खाम्फा सारखौ बुंबाय थादोंमोन आरो देरहायोबा मोजां जागौमोन नाथाय जयन्त बसुमतारियाबो नाजालाङोबा माखासे गेदेरमा दैदेनगिरिफोरनाव जुदि एडभाइस लानानै जुदि खामानि मावोबा बेबो मावनो हालांगोन बिनि थाखायनो आं खावलायो रायजो राजाफ्रा जेबो जिंगा सिनाङा सोरबा नोंथांमोननि हानजाया देरहादों होननानै जाहाथे BPFनि सापर्ट रायजो राजाफोरखौ जाहाथे माने खोथा बुंनानै जाहाथे नार्भास खालाया बयबो गोरोबलायनानै गामियावनो जिखुनु जाया बेफार फालांगि जिखुनु जाया खामानि जिखुनु जाया समाजनि खामानिफ्राव जाहाथे ज' थालायनो हायो बेखौसो आंनिफ्राय आं खावलायो जों आसा खालामनानै थादों दिनै हास्लाबाखैबा गाबोन जाहाथे जयन्त बसुमतारि बा UPPLनि पार्टिफ्रा जोंनो बेदर जानो थाखाय एसे जुदि दैथायहरोबा जोबोद बाख्नायथाव आरो